2024आव एमपिआ जोङो देरहानानै दङ आरो 25आवबो जोङो बिपिएफआनो सरकारखौ दाफिनगोन बे 100% सियर। বিটিআৰত আজি সম্পূৰ্ণ শান্তি উভতি আহিছে। বিটিআৰ চুক্তিৰ সফল ৰূপায়ণ হৈছে। প্ৰমোদ বড়ো আৰু শেষ আৰু নাথাকিব। সফলতা নাইয়ে এতিয়া प्रमोद बरो एको जिरो। इन्ट्र' भिडिअ' जेरैबायदि नुदों जों लासैनो नायलांबाय थादिनि दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो मिजिंथियो नोंथांमोना अरायबो मोजाङै थागोन। बेजों लोगोसेनो मिजिंथिबावो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला एबा चेनेलाव नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। राजनितिकनि फोथाराव गोबां बारहुंखा गोबां दैबाना बे साननैसोआव गुबुन गुबुन हान्जाफोरखौ नागारनानै गुबुन गुबुन राजनिति दोलोफोरखौ नागारनानै लोब लोब खालि बिपिएफ हान्जायावल' जइन जानायखौ जोङो नुबाय थानो मोननाय जादों। दा बेफोर मानि थाखाय बुंनो थाङोब्ला इउपिपिएल आरो बिजेपिआ बिटिसिआवबो आरो स्टेटआवबो माने जुथायै सरकार सोलिगासिनो दङ। दा अब्लाबो रायजो राजा बिथांमोनहा मानि थाखाय सरकारजों थायालासेनो सरकाराव गैयै बिपिएफ हान्जाजोंसो लोब लोब जइन जाफैखो आरो बे सासे सानैल' नङा रोजा रोजा सुबुंफोरा दिनैहाय जइन जादों बिपिएफ हान्जायाव। दा बिनिनो माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बे नुथायानो जाहैबाय बावैसो सान सिगां इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै फैनाय जितेन मुसाहारि बिथाङा गावनिनो माखासे कर्मि एबा गावनिनो माखासे सापर्टारफोर इउपिपिएलआव जायफोरनाखि बिथांखौ हेफाजाब होयोमोन बिथांमोनखौ लानानै बिपिएफ हान्जायाव जइन खालामहोनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरो बेजों लोगोसे बिजेपि जिएसपि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 4000निबो बारा बिपिएफ हान्जायाव जइन जाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों। दिनै जोबोद गोग्गाथाव बाथ्राखौ जों बुंनांगोन फोरमायनांगोन। मानो होनब्ला मोजां मोनसे गुड साइन। आं दाखालिनो बुंखादों जे गामि ओनसोलनिफ्राय लैहोर लोब लोब मानसिफोरा दैबाना बायदि फैगोन होननाया दिनै एमब्रायनो जाफुंमारबाय। नंगौना नङा? एमब्रायनो जाफुंमारबाय। बयबो लोब लोब फैदों रायजो राजा बिथांमोना बिभिन्न दोलोनिफ्राय फैदों, बिजेपिनि फैदों, इउपिपिएलनि फैदों, जिएसपिनि फैदों। दा बेनिखायनो जों बुंदों जे रावबो हमथानो हाया। फैगोन 24आव एमपिआ जोङो देरहानानै दङ आरो 25आवबो जोङो बिपिएफआनो सरकारखौ दाफिनगोन बे 100% सियर। मानोना दिनैनियानो फोरमान जायो मानसिफोरा बयबो लोब लोब फैनानै दिनै स्वतस्फूर्त भाबे फैदों। नाथाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआ बिथांमोनखौ जोंनि मानसिफोरखौ होबथानो थाखाय जोथोन लादोंमोन, हायासै। जब कार्ड दानना होगोन बिथिङाव थाङोब्ला, रेशन कार्ड दानना होगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना, नाथाय बिथांमोना हमथानो हायासै। अरुणोदय दानना होगोन, न' मोननाय नङा होननानै बिथांमोना सिग्ल' खालामनानै मानसिफोरखौ खमायनो हागोन, मानसि जानो हानाय नङा बिसिनि मिटिङाव होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना हायासै, फेलर जादों। आंनि दैदेननायाव 2000नि गोबां जादों। गासै जोंना मात्र माने 5000नि एसेल' खम दिनै जइन जादों गासैबो। आरो जिखिनि फैदों आरो माखासे लिस्टआ गुबुननियावबो दङ, गासै 5000नि खाथियाव दङ। थ' बिनिखायनो माखासे माने दोलोनि मानसिफोरा दिनै गोबाङानो फैनो हायाखै, माखासे खामानि दामानि थादों होननायखाय। थ' माखासेफोरखौ आं दहाय बुंनाय बायदिनो प्राइमारि आरो ब्लक लेभेलाव थांनानै जइनखौ होगोन। बे ससे भिडिअआ जानानै थांबाय। दानिया बे प्रग्रामावनो बाहागो लानानै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो भिडिअनि गेजेरजों एसे नायलांबानो जाबाय। प्रमोद बरो समष्टि নহয় एन्टायार बिटिसिতে प्रमोद बरोर जितु इउपिपिएल दल बहुत যোগদান কৰি আছে আৰু লগতে বিটিসি অঞ্চলত বহুত বিজেপি কৰ্মী নেতাও যোগদান কৰি আছে। আজি নতুন কথা নহয়, এই জইনিং প্ৰগ্ৰামটো বহুত দিনৰ পৰা অক্টোবৰ মাহৰ পৰাই চলি আছে। আজিতো ইউপিপিএলৰে 1000+ আছে আৰু বিজেপিৰ 200+ এনেকুৱা আছে। মুঠতে টোটেল 4000+ আমাৰ দলত যোগদান কৰিছে। 4000+ আমাৰ দলত যোগদান কৰাটো মুঠতে ক'ব গ'লে প্ৰমোদ বৰাই চৰকাৰ চলাব পৰা নাই ভালকৈ। আৰু প্ৰমোদ বড়ো আৰু শেষ আৰু নাথাকিব।
সফলতা নাইয়ে এতিয়া প্ৰমোদ বড়োৰ একো জিৰ' তৃতীয় হওক ছেকেণ্ড হওক থাৰ্ড হওক ফ'ৰ্থ হওক থাৰ্ড হওক এইবিলাক কাম নহ'ব আৰু এতিয়া এইটো আঁচনি হ'ল যদি UPPLৰ মিটিঙত নাযায় তেতিয়াহ'লে আপুনি অৰুণোদয় স্কিম নাপাব এইটো 1 নম্বৰ যদি UPPL মিটিঙত নাযায় তেতিয়াহ'লে ৭৫,০০০ টকা নাপাব এইটো 2 নম্বৰ 3 নম্বৰটো হ'ল আপুনি যদি UPPL মিটিঙত নাযায় তেতিয়াহ'লে কি আছিল ঘৰ নাপাব পইচা কাটিব এইবিলাক স্কিম 3টা স্কিম অৰুণোদয় ৭৫,০০০ আৰু ঘৰ এই 3টা স্কিম আছে মজবুত চলি আছে BTC অঞ্চলত এই স্কিমটো মই সুধিছোঁ আমাৰ ৰাজ্য পাব্লিকক মই সুধিছোঁ আপোনালোকে প্ৰমোদ বড়োটো বড়ো না মুছলিম না বেংগলী মই এনেকুৱা সুধিছে কিন্তু ইহঁতে কৈছে বড়ো যদি বড়োই হয় তেতিয়াহ'লেতো সি বড়ো মানুহকে উচ্ছেদ কৰিব নালাগিছিল নিশ্চয় বড়ো নহয় নেকি বেংগলী হ'ব পাৰে বা মুছলিম হ'ব পাৰে এনেকুৱাই কৈছোঁ মই তো সিহঁতে কৈছে নাই বড়ো মানুহ তেতিয়াহ'লেতো চেছ বড়ো মানুহে যদি বড়োকে উচ্ছেদ কৰে তেতিয়াহ'লেতো আৰু এই প্ৰমোদ বড়োৱে কোন মুছলিমৰ কাৰণে কোন বেংগলীৰ কাৰণে কোন অসমীয়াৰ কাৰণে কোন গাৰো ৰাভা আদিবাসী ৰাজবংশী কোন নাথযোগীৰ কাৰণে কাম কৰিব বড়ো হৈ পেলাই বড়োকে চেছ কৰিছে তেতিয়াহ'লেতো এই মুছলিম বা কোনোবা ৰাজবংশী বা বেংগলী বা গোৰ্খা ইহঁতৰ কাৰণে কি কাম কৰিব সি এইকাৰণে মই সুধিছিলোঁ ইহঁতে কৈছে বড়ো যদি বড়ো হয় বড়োকে মৰম কৰিব জানিব লাগিছিল সি কথা সেইটোৱে কাম নাই এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা আমাৰ ৰাইজে কোৱা নাই কোনোবা বুদ্ধিজীৱীয়ে কোৱা নাই আমাৰ পাব্লিক BTC বাকী ৰাইজে কওক না মই অত্যাচাৰ কৰিছে না কি প্ৰমোদ বড়োৰ ব্যক্তিগত কথা এইবিলাক আমি একো কৰা নাই আমি কৰা জেগাতে বহি পেলাই সি আমাক গালি দি থাকে আমি কৰা জেগাতে মিটিং কৰি পেলাই আমাক গালি কৰি থাকে কোনো ফেক্টৰ নাই আমাৰ আজিৰ দিনত কোনো দলে ফেক্টৰ নাই দৰং আৰু ওদালগুৰিত আমি কেণ্ডিডেট দিব আমি জিকিম কেণ্ডিডেট দিব লোকসভা দৰং আৰু ওদালগুৰি লোকসভাত আমি কেণ্ডিডেট দিব এলায়েন্স নাই কাৰো লগত এলায়েন্স নাই দে কাৰো লগত এলায়েন্স নাই অকলে খেলিব দে थारैनो बे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो दा गुबुन मोनसे भिडिअ दङ आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा क'क्राझाराव नुजाथि फैनानै BTR एकर्डनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों आरो बिथाङा माखासे साख्रिफोर ओंखारगोन साख्रिफ्राव सोनाय जागोन बेफोरनि खोथाखौबो बुंलांदों बे भिडिअखौबो ससे नाय নতুন বছৰৰ পৰা আৰম্ভ হোৱা বছৰটোত আৰু ৩৫,০০০ মান অসমৰ ডেকা ল'ৰাই চাকৰি পাব আমাৰ বেটেলিয়ন শিক্ষা বিভাগ আৰু গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 টোটেল ২২,০০০ৰ এডভাৰটাইজ ওলাই গৈছে BTRত 2 দিনতে ১২০০ LP স্কুল শিক্ষকৰ নিযুক্তিৰ এডভাৰটাইজ ওলাব অসমতো আৰু ১০,০০০ ওলাব তাৰমানে টোটেল মিলি BTRত আজি সম্পূৰ্ণ শান্তি উভতি আহিছে BTR চুক্তিৰ সফল ৰূপায়ণ হৈছে বড়ো অনাবড়ো ৰাইজৰ মাজত এটা স্থায়ী সমন্বয়ৰ এনাজৰী এডাল স্থাপন হৈছে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত আমি সকলোৱে BTRৰ উন্নয়নৰ বাবে কাম তৰিত গতিত আৰম্ভ কৰিছোঁ BTRবাসী ৰাইজৰ আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে অনাগত দিনতো আমি BTRৰ উন্নয়নৰ বাবে কাম কাজ কৰি যাব পাৰোঁ बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय माखासे खोथाखौ हमनो हाबाय दा जायफोर खोथाखौ रायजो राजा नोंथांमोना हमनो हादों बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेराव लिरनानै हरदो आङो नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो बिथा खालामनानै भिडिअफोरखौ बानायनाय जायो नाथाय नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आङो रिप्लाइ होनाय जाया नोंथांमोननि कमेन्टखौ आङो जास्ट माने बोसोन हिसाबैल' लायो दा बिनि थाखाय रायजो राजा नोंथांमोना दुखु मोननो नाङा जे कमेन्टखौ मानो रिप्लाइ खालामा होननानै जेयानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालामनो सानाखै दिनैनि भिडिअआ एसेनोसै उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों